이 하비란 थाखाय आंनि फनखौ रनिया हमाखैमोन। आंखौ इगनर खालायदों रनिया। आंसो मिथिगौ आं बेसेबां खस्थ' मोनदों, बेसेबां दुखु मोनदों। आंखौ रनि बिमाया फन खालायनो होदों, रनिखौ हाबिला जानानै। सोर हाबिला बिया? रागाजोंनो थानो हाला आं। माबोरैसो धैर्य हमना थादोंमोन आं बैयाव। आंसो मोजां मोनो रनिखौ। रनिया बे गुबुनखौ मोजां मोनो। रनिया हाबिलाखौसो मोजां मोनो। रनिया मानो गुबुन सिख्लाखौसो मोजां मोनो, आंखौ मोजां मोना? बेनि थाखाय फाग्ला बेयो नागिर थांदों। आंखौ थगायनानै बुंदों गुवाहाटियाव दं होननानै। रनिया मानो फाग्ला हाबिलानि थाखाय? मा दङ बे हाबिलानाव? मानो हाबिलाखौ मोजां मोनो बियो? आंखौ मानो मोजां मोना रनिया? आंखौ मानो मोजां मोना? आं सानदोंमोन रनिया आंखौसो मोजां मोनो होननानै। बेनिखायनो जोंहानाव फैदोंमोन। बेबायदि सानदोंमोन आं। साननानैमोन रनिया आंखौ मोजां मोनो होननानै। रनियाखौ मोजां मोना। मानो फैनाय होनबा दाखालि जोंहानाव? सानदोंमोन आंखौ मोजां मोनो होनना रनिया। जानजे साजोब्बायहाय। गथ'फोरनि बिसिनायाव नुना थानोसै आं दसे। जानजे साया माथो सानो? एसेबां गोबावलाय नोंखौ सोर गसंनानै थानो होदों बेखौलाय? मालाय फैब्ला फैखागोन नागिर। आंहालाय लोगो मोनगोन सानबाय। जोंहानि न'खौथ' सिनायाना। बिफानि न'आदि बेयाव, बेखौथ' मोनथियाना बियो। बे रांखिनायाथ' खोन्थायाखै बिनो, दुगामारिया। दा बे हाबिलाखौसो नागिरना फैगोन। बेखायनो थांदोंमोन आं। फैयासैयानो माथो होनब्लालाय। ओरैनोसो बुंहरदों खोमा बियो। मोनथिया। थांनांला आयै, बेबायदि बेमारसो खालायना लागोन नोङो। हायानो। थांनाय बिहामजो साहाखौनो खापसे लाबोदो। एसे मोजां मोनगोन खोमा। खर'बो गिदिंसोबाय आंहा। लायनि र'। आबौ गुथालालाय फैयाखै नामा? फैथ'वाखै। आंहा टेनसनानो बेनो। बिदा फंबाय माबोरैबा गोरोबलायनानै थानो हानायमोनब्ला। जोंफोरथ' नोंसाथ' थानो हायासैयानो। दा बिदा फंबाय बिसोरबो जमा थानो हानायबा एसे मोजां मोनगौमोन आङो। हारसिं दा देनांबो हारसिं जागोन। बिनानावफोराबोथ' हाबा हरनाय जागोन। दा बिदा फंबाय थाबोला एसे मोजां मदद खालायलायनाय, माबा न'खर सामलायनाय माबानाय। रावबो गैया, हारसिं। बेखायनो आङो रनिखौ बेयाव थाजानो लुबैसोयोमोन। आयै, नों बेफोर खोथाखौ साननानै मानो टेनसन लायो? रनिया बेयाव थाफैगोन आरो। दे मोनथिबायानो दे, बिनि बिफा बिदा दङ, बिफा दङ बे गामियाव। थेवबो थाखाया बियो। मानो थाया? जानो दङ, लोंनो दङ। जानो लोंनायनिल' खोथा नङाना आयै। बे रितुआथ' फैनो होखायाना। आरो मालाय बिमाजों देरखानाय, बिमाखौ गारनानै जोंफोरजों मानो फैनो? आरो बेबायदि खालायब्ला माबोरैबाबो जागोन ना। बिमा फिसा थागोन आरो। मायबा जागोन, मायबा मोनदों बियो बिमाजों थाना। बिफा गैया, बिदा गैया, बिनानाव गैया। बेयावसो दंजोबो गासिबो। आरे मा जाखो? मा खिन्थाया? फाग्लि बायदि बेबायदि गाख्राव गाबगासिनो। मा जादों? फाग्लि जाबाय नामा मानसियालाय? मा जादों? आयै, आंखौ रनिया मोजां मोना। रनिया गुबुन सिख्लाखौसो मोजां मोनो। बेखौनो बेबायदि फाग्लि बायदि गाख्राव गाबनांबाय। मानसिफोरा खोनाजोब्बायसो खोमा। मा जादों सानदों? नोंहा मानसिफोरखौसो टेनसन मोनदोंना? आंनि गोसोआनो बेसे दुखु मोनदों। नों मायबा फिल जादों नामा? नों मानसिफोरखौसो सानदों। सोर बुंनाय मोजां मोननाय होननानै? मोजांसो मोनदों। गुबुन सिख्ला मोजां मोननाय दङ, बेलाय मा गिदिर बाथ्रा? दानालाय सेंग्रा सिख्लाफोरना मोजां मोननो थाखायो माथो। जुलिथ' लायाखै बियो, हाबाथ' खालायाखै। मोजां मोननायालाय मा 10 जनबो थानो हानाय। मालाय बेसे मोजां मोनो फाग्ला बायदि। बेखौ नागिर थांलायदो। नागिर थांदो। गाबोनबो गुवाहाटियाव थांगोन होनना बुंलायनो बेखौ नागिरनानै। बेखौनो गाबो बेबायदि। मोजां मोनो आरो। आं बुंदोंना एबार फैब्लाथाय आंनि आखायाव मोनसे प्लेनिं दं होननानै। नों जास्ट बिन्दास था। बियो जानायनि उनाव बे जायखौबो मोजां मोना मानो नोंखौनो हाबा खालायनांगौ जागोन, मोनथिबाय?
बेथ' नङा नायै बेखौथ' नों नाथाय आं रनिखौ आंखौ थार गोसोथोनायखौ लुबैदोंमोन ना आंबो लुबैदोंमोन रनि आंखौ मोजां मोनदों होननानै आरे बेबि बेफोर जानायनि उनाव मोजां मोननाया गावनो जालांगोन रनिया नोंखौ गावनो मोजां मोननांगोन मोनथिबाय हौवानो जात जेबो गोरोन्थि गैया गोसोनि दुरबल देहानि बागै दुरबल आं मा खालायदों नों मिथिगौ आयै रनि बिमाया आंखौ रायज्लायहोदों मिथिबाय रनिजों हाफिला जानानै रनिया हाफिलाखौ फाग्ला बायदि गोसोथोयो बेनिफ्राय आयै मा रनि बिमाया नोंखौ रायज्लायहोदों मा बुंदों नोङो बेफोर जायखिजाया रनियाबो गुबुन सिख्लाखौ मोजां मोनो आरो रनि बिमाया डेन्जार बियो नों बुंनाय बायदिनो डेन्जार आंखौ हाबिला जानानै रायज्लायहोदों बियो बेनिफ्राय थगायनानै फिसाज्लाखौ न'सिम लिंहरदों मिथिबाय जोंनिख्रुइबो डेन्जारायै रनि बिमाया आसोलसो बिजों जोङो बिखौहाय जोंफोर इजियाव लानो हानाय नङा दासो मिथिबाय बिनि आखलखौ नोङो आंखौ बायख'नो नागिरलायो एक हाजार फैसा होनानै बिनि आखला बेबायदिनो बियो फैसानिल' गाजा मारियो फैसाजों जेखौबो खालायजोबनो नागिरो बियो आंनि मेगनखौबो बेबायदिनो खालायदोंना बियो आयै रनि बिमाया एसेबो मोजां नङा आयै आदाखौ बिदि नंखाय बुंनानै रायज्लायहोनाया मोजां जायासै आबा मा मोजां मा गाज्रि नों दा बेफोरखौ बुजिस'नो हानाय जायाखै नोंनि बैसोआ नों बेफोरखौ दा जेबो बुजिखाया आयै नों साननो हानाय बे खोथाया एसेल' फिसा होननानै नाथाय आयै बेफोर खोथायानो सानसे समाव गिदिर जानो हानाय आरो बेफोर बाथ्राखौ नंखाय होननानै जेब्ला आदाया मोनथिगोन माब्लाबा जुदि गोरोन्थियावबो मोनथियो आयै नोंखौ आदाया निमाहा होनाय नङा नोंखौ आदाया अरायसमनि थाखायबो गाज्रि मोनना थागोन आयै नों बेबायदि खालायनो नाङामोन आदानि गोसोआ दुखु मोनगोन आयै नों आदानि मोजां मोननायखौ मानो नुवाखै आदाया थारैनो हाबिलखौ मोजां मोनमारो बेनिखायनो बेबायदि फाग्ला बायदि नागिर थांदों बिनि सिगां आदाया रावबो सिख्लाखौनो बेबायदि मोजां मोनफेराखै आं मिथिगौना बेनोथ' रिजोना बेनिखायनो आं बेबायदि खालायदों नों सादाया आगोल सोरखौबा मोजां मोनदोंमोनब्लाबो एसेबां सिरियासथ' मोजां मोनाखैमोन बियो मोजांखौनो मोनाखैमोन खोमा रावखौबो बेखौ एसेबां सिरियास मोनबाय बेसेबां सिरियास मोजां मोनबाय बियो बेखायनो आं बेखौ बेबायदि खालायदों नाथाय आयै आदानि फिउचारनि खोथा दङ आदाया हाबिलाखौनो मोजां मोनो बारहुंखा नों दा बुजायगोन नामा आं मा खालायनांगौ मा मानांगौ आं जि खालायदों आं मोजांनि थाखायनो खालायदों मिथिबाय आं इयुनखौ नायहरग्रा मानसि इयुननि थाखाय बेफोरनो मोजां जोंनि थाखाय आरो नोंखौबो इयुन फिउचारनि थाखाय बुंना दोनखाबाय जेब्लाबो ओरैबायदि रावखौबो ओरैबायदि सिख्लाखौ दा गोसोथो दा मोजां मोन जायखौ आं फसाया आयै मोजां मोननाया आरो बेबायदि जानो हायो नामा मानो उल्था खुगा नांदों नों दिनै बारहुंखा नोंबो सोरखौबा मोजां मोनदों बेबायदि सिख्लाखौनो बेबायदि भिखारि सिख्लाखौनो मोनाखै आयै आंहा बेफोराव दा जेबो इन्ट्रेस्टबो गैया नाथाय आं आदानि खोथाखौ साननानैसो बुंदों नोंनि थाखाय मा खालामनांगौ आं बेखौ मिथिगौ नों बेफोर खोथायाव दिमाग लागायनानै खर'खौ गाज्रि दाखालाय फराय थां फराया मानो माखौ नायबाय थाखो आंसो मिथिगौ आं मानो बेफोरखौ खालायदों आं जे खालायो मोजांनि थाखायनो खालायो आरो खोनासं बारहुंखा रनिया माब्लाबो बेफोर बाथ्राखौ मिथिनाङा नों जेब्लाबो दा खिन्थासै आं बेफोरबायदि नंखाय बुङामब्ला नोंदाया दिनै फैनायानो नङामोन मिथिबाय मा खालाय मा मायो गुबुन जायगायाव थांनानै बेनिखायसो आं बेबायदि नंखायखौ बुंदों बेनि थाखायसो आं नोंना जे बे सिख्लाखौ हाबिला जानानै रायज्लायहोबाय बेबायदि थगायनानै हाबिला जानानै रायज्लायमोनबा फैगौमोन बियो दालागै नालाफारा गामि सहैसिगौमोन आरो मा जानांगौमोन मा जानो हानाय बेफोरखौ नोंसोर माबायदि बुजिनो कहना प्यार हे हा हा ला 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 हे आहा हा हा मोसाथिंलाबायनोसो लुगैबायलै हे आहा हा ला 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 कहना प्यार हे गाबोन हाबिलाखौ लोगो मोनसिगोन हाबिला I love you हाबिला बे फंथाम मिलौहाबलायनाय सोदोबखौ हाबिलानि सिगाङाव माब्ला बुंनो हागोन आं गोसो दंबोला बुंना लाखा हाबिला नोंथ' आंनिनोखा I love you हाबिला I really love you मा जाखो आदा रनिया मा फाखि उन्दुना दङ माब्ला फैनो आदा रनिया दा सफैदों मा माथो खिथानो र' बावदोंसोमोन आं मबाइलखौ अफ खालायनो र'
गोरोन्थियावनो जुदि रनिया फन खालामनायाव बे फना बाजिना होनांगौ न'आव गासिबो बाथ्राखौ मिन्थिजोबगोन दि बे मबाइलखौ आरो माब्लाबाबो अन खालाम अफ खालामना दोनखानोसै सिमखौ बख'नानै सेफायखानासो हामगोन नामा नाङा दे नाङा सेफायथ'वा माब्लाबा नांगौ जाबावनो हानाय ना दा खालि मबाइलखौल' अफ खालामनानै गद्रेजाव ताला मारिना दोनखानोसै मालाबा नांगौ जानो हायोना आरो बेखौ फन खालामनो बेनिखायनो बेखौ सोना दोनखानोसै आरो अन खाला मा मादै आदा रनिया फैबाय रनिया फैबाय रायज्लायनाया खामानि होबाय फैबाय रनिया माब्ला फैया रनिया दानसे सफैदों नामा औ दानसे सफैदों खोमा जेनेबा मादै आदा रनिया फाख्रियाव उन्दुनानै सल' खनबाय दङ मिनिबाय दङ मोसाबाय दङ औ बेनिफ्राय हारसिं रायज्लायगासिनो मिनि रायज्लायबाय दङ फैनाय आं मिन्थिगौ रनिया मानो मिनि रायज्लायगासिनो मा जादों बिहा हाबिलिया फन खालायदों होननानै खुसियाव थानो हायाखै बे सिख्लानि फाग्ला हिन्जाव फाग्ला जादों अबेनबा जो हल्का हल्का सुरूर है तेरी नजर का कुसूर है कि मैंने तुझको दिल दे दिया रनि हा आयै आंखौ जेसेबां रायरायबाय था दरखार गैया आइ एम सो हेपि टुडे आं दिनै बिराद खुसि आयै आं दिनै बिराद खुसि नुदों हिन्जाव फाग्लाफोरा माबायदि जायो सिख्लाजों रायज्लायनो मोननायखाय माबायदि फाग्ला जादों सिख्लानि मोजां मोननायाव अबाव थांनाय नोङो बुंनाय अबाव थांनाय आयै नों जेसेबां रायबाबो आं दिनै जेबो बुंखाया नों जेसे रायरायबाय था आं जेबो एन्सार होआ आं सोरगोआव थांदोंमोन सोरगोआव फाग्ला जायाखैथ' नोङो फाग्लायानो जाबाय नोङो औ मामि आं फाग्लायानो जाबाय अबाव थांमारनाय बुंमारनाय नोंनि खुगाजों खोनासंनो लुगैदों नों अबाव थांनाय आरे आयै नों आंखौ सुखि नुनानै मोजां मोनाखै नामा आं दिनै जेसेबां हेपि नुवाखै नामा नों गोसोआ गोसोनि गोसो सिंनि खोथा फाग्लायानो जामारबाय रनिया हाबिला खेबसे फन खालामदों होननानै मोनथिनानैनो बेसे खुसि जादों बियो होमब्ला आरो हाबिलाखौ मोननांगौब्ला हाबिलानि खाथियाव थांनांगौब्ला मोजां मोननाया गोथौवै सोलिब्ला माबायदि जागोन बियो बेथ' सिख्लानि थाखाय फाग्लासो जागोन जाय हेंथा होयो बेखौनो बुथारगोन माथो बियो मोजाङानो जादों साला हाबिलायाव बाबा खारखोमालांबाय नङाबा आंनि प्रब्लेमासो बारायगौमोन